फोर जे गावजों गाव बुलायलायनायनि सायावहाय एबा मोनसे पार्टिनि मानसिया मोनसे पार्टिनि मानसिनो गावजों गाव माने दैदेनगिरिफोरजों बुलायलायनायनि सायावहाय नोंथांमोना नुदों कि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बे सारा माने बाथ्रा बुंबाय। दा मा मा बाथ्रा बुंखो, माबोरै जामारदों, बिनि सोमोन्दै बिथाङा मा बुंखो, आं बेखौबो नोंथांनो खिन्थागोन, नोंथांमोननो खिन्थाजोबगोन। नाथाय र' बिनि सिगां आं मोनसे नोंसिनो मोनसे भिडिअ लाना फैदों, एकदमबारे सोलिफु मुगाजों गोरोबफेनाय मोनसे सावथुन। आं ससे नोंसोर खिन्थादों ट्रेलार आरो बे सावथुनखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोनायनि उनावहाय आङो थार बाथ्राखौ खिन्थागोन कि राजु नार्जारि एबा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बे सारा मा बाथ्रा बुंखो बे बुलायनायनि सायावहाय, गरामारा जे बाक्सायाव जानाय जेरै गरामारा रुपुहि गरामारानि सायाव जानाय जाथायनि सायाव मा बुङा बे सारा, बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन। अब्ला फै जोङो ससे मा खालामग्रोनोसै, बे सावथुनखौ जों सिगां नायनानै लाग्रोसै। अके, फैदो अब्ला। बिसोर जेब्लायबो बेबायदिनोखा। बिसोरखौ मानो गिनानै खारदों? बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ। मा नों खोन्थागोन नामा? आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां। नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो, मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ। बिजय, आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै। दानसोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि। जोंना सोमदोना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा? औ आदा, गोसथोदोंबो गोसोथोदों खनसेनो। एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन। सोरजों बुजा हरखो? मा बुजादों? सार, आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै। लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार? मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन। दिनै मोजां मोननो रोङैखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय। अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माबोरै संसार जाहैनो? बेनो नोंनि रागा जोङा होननाया? सोमदोन, नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा। मानोना बे जोनोमाव सोमदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया। गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बेनि अननायखौ, बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै? गरम बेड निउस। मा? मा हरखाब दिल्ली? Bad news. आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैया। माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिगम बादि एवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय। सोमदोना माथो हस्पिटालाव होफैफिनबायनो। दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय। बेयो बिबार। सोर बिबार? मा बिबार? गलाब बिबार ना जबा बिबार? आंनि जानो गोनां हिनजाव। जोंनि हाबा जागोना बारा गोबाव गैला। নহয়, তেখেতে দ্বিতীয় বিবাহ কৰিছে বুলি আমি শুনিছোঁ। কেলেংকাৰী বুলি ঠিক মই ক'ব নোৱাৰিম, এইটো যদি আপোনালোকৰ দৃষ্টিগোচৰ হৈছে আমাক জনাব। কিন্তু আমি এটা ৰিপৰ্ট বিচাৰিছোঁ, ব্লকৰ পৰাও বিচাৰিছোঁ, ব্লক কমিটিৰ পৰা, শালবাৰী ব্লক কমিটিৰ পৰা ৰিপৰ্ট বিচাৰিছোঁ। লগতে আমি TCLCC চেয়াৰমেনৰ পৰা আমি ৰিপৰ্ট বিচাৰিছোঁ। TCLCC চেয়াৰমেনৰ পৰা আমি ৰিপৰ্টটো অলৰেডি পাইছোঁ। এতিয়া আমি ব্লকৰ পৰা ৰিপৰ্টটো পালে ইয়াৰ ওপৰত আমি একশ্যন ল'ম। নাই চাওক, আমাৰ UPPL দলটো এটা গণতান্ত্ৰিক দল হয়। ইয়াতে চবৰে মানে বাক স্বাধীনতাটো আছে, ফ্ৰীডম অফ স্পীচটো আছে, চবে ক'ব পাৰে। আমি এটা ফেমিলি হয়, ফেমিলি হ'লেও এটা গণতান্ত্ৰিক আমি পৰিয়াল হয়। ইয়াতে সকলোৱে মানে কোৱাৰ এটা সুযোগটো আছে। প্ৰাইমাৰীয়েও ক'ব, VCDCয়েও ক'ব, ব্লকেও ক'ব, চবেই ক'ব। গতিকে প্ৰাইমাৰীবিলাক আজি কিবা এটা কথা তেখেতসকলে আমাক দিছে চেণ্ট্ৰেল কমিটিত, আমি এইটো গ্ৰহণ কৰিছোঁ। এইটো আমি চালি জাৰি চাম আৰু তাতে যদি আমাৰ কিবা কৰণীয় থাকে আমি কৰিম। লোকসভা নিৰ্বাচনলৈ কি হ'ব? অলৰেডি BPFটো প্ৰাৰ্থী ঘোষণা কৰিছে, আপোনালোকে? এনে মই আজিলৈকে শুনা নাই BPFে কাক প্ৰাৰ্থী ঘোষণা কৰিছে। আপোনালোকক যদি কৈছে আপোনালোকে জনাব কাক প্ৰাৰ্থী দিছে। তো আমাৰতো লোকসভা ইলেকশ্যনৰ কাৰণে একদম আমি ৰেডি আছোঁ। আমাৰ কোকৰাঝাৰ যোনটো লোকসভা আছে, আমি NDA হিচাপে UPPLৰ কেণ্ডিডেট থাকিব ইয়াতে, UPPLে ইয়াতে খেলিব। আৰু দৰং ওদালগুৰিত NDAৰ কেণ্ডিডেট আমাৰ BJPৰ পৰা হ'ব। গতিকে আমাৰ BTRৰ যে দুটা সমষ্টি, এটা কোকৰাঝাৰটো আমি UPPLে খেলিম আৰু আনটো যোনটো দৰং ওদালগুৰি আছে এইটো BJPয়ে খেলিব। আৰু আমাৰ মানে পূৰ্ণ প্ৰস্তুতি আমাৰ চলি আছে। আমাৰ যিমান বুথ কমিটি আছে চব গঠন কৰা হ'ল আমাৰ। আৰু আমাৰ যোনটো ভোটাৰ তালিকা ওলাব 5 তাৰিখ ডিচেম্বৰলৈকে, এইটো মানে ফাইনেল ভোটাৰ তালিকা আমাৰ ওলাব। मोननि गेजेराव आं दिन्थिबाय जोर जेनाखि सावथुन। क'क्राझार जेनाखि जिल्लायाव जोनोम मोननाय बे जोर सावथुनखौ नोंथांमोना नायनो बावनो नाङा। नोंथांमोना नायदो, बे थाबैनो रिलिज जासिगोन। फुजा सिजोनाव नोंथांमोना नोंसिनि हालामाव दिन्थिनो नाजादो, आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय। आरो बेजों लोगोसे जेनाखि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि सारा बुंबाय कि बे दावरावनि सायाव थाबैनो तदन्त लानाय जासिगोन, मानोना टिसिएलसि चेयारमेन आरो ब्लकनि आफादगिरिनाव बिथाङा रिपर्ट बिहरदों होनना बुंदों आरो बेखौ नायनानै बियो खालामगोन। लोगोसेनो फैबाय थानाय एमपि इलेकसनावहाय जेनाखि लकसभा जोंहा इलेकसन जानो थांगासिनो दङ, बेवहाय जोंनि क'क्राझारावहाय इउपिपिएलआनो माने बिजाथि होगोन होनना बुंदों। आरो जेनाखि दरं उदालगुरि जेनाखि बाहाय समस्ति बावहाय एनडिएआ एबा बिजेपिनिफ्राय होनाय जादों, होगोन होननानै बेखौ होनदों। ओमफ्राय नोंथांमोना मोनथिखाबाय, नङा होमबा? स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोनहा मा होननानै बुङो, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदोलाय। आरो नोंथाङा सानदोलाय आरोना, बे रादाबखौ नायनो थाखाय आंखौ माने पि बर'नि मानसि होनना बुंदोंलाय। नोंसोरो गोदाव सोराव आंखौ बदनाम खालामनाङा दे, बिदि आं नोंसोरो बुंखाबाय। Thank you.